खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दिनै 17 जानुवारि खालि गाहाय मन्थ्रि मदिया आसामाव फैगोन। बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ नायगोन आरो गाहाय बिथांखि बेखेवगोन। दिपेन बर'नि खौरां फोरमायथि। बागुरुम्बा फोरबोनि थाखाय गाहाय मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिनिसिम साबायखर बावहरदों। बिपिएफनि दैदेननाय बिटिसिआ चिराङाव मोनबा लामा मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। भारतनि कस्ट गार्डआ लैथोआरि सिमानि साखाथियाव पाकिस्ताननि ना हमग्रा नावखौ हमदों। आसामआ गिदिर बागुरुम्बा मोसानाय हाबाफारिजों जारिमिन सोरजिदों। आर्मिया गुवाहाटीनि ब्रह्मपुत्र दैयाव गोदोनाय आइजोखौ रैखा खालामदों। गुवाहाटीआव लख्राया 3 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गाग्लोबदों। निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव आयेन बेरेखा जौनि मोनसे केबखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। दिनै 17 जानुवारि खालि गाहाय मन्थ्रि मदिया आसामाव फैगोन। बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ नायगोन आरो गाहाय बिथांखि बेखेवगोन। 16 जानुवारि खालि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया साननैनि दावबायनायनि थाखाय दिनै 17 जानुवारि खालि आसामाव सफैगोन आरो दान मोनसेनि गेजेरावनो रायजोनि नैथि दावबायनायखौ नोजोर होगोन। दिनै 17 जानुवारिनि मोनाबिलियाव गुवाहाटीआव सफैनायनि उनाव गाहाय मन्थ्रि बिथाङा अर्जुन भगेश्वर बरुवा स्पर्टस स्टेडियामाव सा 10,000सो महरगिरिफोरनि बर' सुबुं मोसानाय बागुरुम्बा दोहौखौ गाजा गोमजायै दिन्थिफुंनायखौ नायगोन। 18 जानुवारियाव मदिया कलियाबर दावबायगोन, जेराव बिथाङा 6,957 कौटि रांनि काजिरङा एलिभेटेड करिडर प्रजेक्टनि अन्थाइ खाम्फा गायसनगोन। बे मावथांखिनि थांखिया काजिरङा नेशनेल पार्कनि साखाथियाव Rs.50000 आव बाहागो ट्रेफिक होंगो दोंगोखौ खमायनाय आरो हाग्रानि जिब-जुनारफोरनि थाखाय रैखाथियै थांलाय फैलाय खालामनाय। दावबायनाय समाव गाहाय मन्थ्रिया डिब्रुगड़ गोमती नगर आरो कामाख्या रोहतकखौ फोनांजाबग्रा गंनै अमृत भारत एक्सप्रेस ट्रेनखौ भार्चुएल बेखेवनायनिबो मिजिंथिदों। उनाव बिथाङा कलियाबरआव मोनसे सुबुं जथुम्माखौ बिबुंथि लाखिगोन। मावख'आरिफोरा बुङो दि बे दावबायनाया ओनसोल आरो सा-सानजा ओनसोलफोराव बिथायारि सानज'थाय, फोनांजाब आरो हारिमुआरि जौगाथायनि सायाव मिरुनि नोजोर होनायाव गोसो होयो। नैथि खौराङाव दङ। दिपेन बर'नि खौरां फोरमायथि। बागुरुम्बा फोरबोनि थाखाय गाहाय मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिनिसिम साबायखर बावहरदों। गुवाहाटीआव हादोरनि गाहाय मन्थ्रिनि नुजाथिनायाव दिनै बे बोसोरनि मिरु आफादगिरि दिपेन बर'आ जानो गोनां जारिमिनारि बागुरुम्बा फोरबोखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल खुंफुङो। मैया फुंनि 11 रिंगायाव उदालगुरि जिल्ला मावख'आव खुंनाय खौरांगिरि मेलाव आफादगिरि बर'आ माग बिहु फालिथायनि थाखाय रायजोनि थागिबिफोरनो हामलायथि बावहरो आरो बुङो दि दिनै गुवाहाटीनि स'र'सजाय स्टेडियामाव 10,000निबो बांसिन रोंगौथि गोनां मोसागिरिफोरा बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंगोन। बेखौ मोनसे जारिमिनारि बुब्लि मानिनाय जागोन आरो बेयो मोनसे बुहुमनां रेकर्डबो खालामगोन। बिहु रेकर्डनि उनाव 2024 मायथाइयाव रायजोनि गिबि मन्थ्रिया बागुरुम्बानि बे जारिमिनारि बुब्लिखौ मख'दों। बागुरुम्बा मोसानायनि थाखाय थांनाय बोसोरनि जुन-जुलाइ दानाव हादोरसानि गिबि मन्थ्रिया बर' साहित्य सभा, एबसु, दुलाराय बर' फरायसा आफाद, बाथौ, ब्रह्म धोरोम आरो गुबुन सुबुंफोरखौ लिंहरदों आरो हादोरसानि हारिमु बिफाना सावरायदों। बे सावरायनायनि गेजेरजों जों जोंनि हेफाजाब आरो हेफाजाबखौ खोथा होयो। सोरखारा बे हाबाफारिखौ आबुङै मावफुंदोंब्लाबो जों दाबो बेबादि हाबाफारि खुंनायनि थाखाय गाहाय मन्थ्रि आरो रायजोनि गिबि मन्थ्रिनिसिम साबायखर बावहरो। दिपेन बर'आ बेखौबो फोरमायो दि जों बे जारिमिनारि बुब्लिखौ लानानै गोग्गानाय आरो गोजोननाय मोनदों। बेनि गेजेरजों बागुरुम्बानि सोरजिया हादोरनाङैनो मुंदांखा जागोन। बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो मोसागिरिखौ हामलायथि बावहरो।
दासिम गासै मोन 21 बर' हारिनि सम्पथिफोरनि थाखाय GI टेग मोननो हादों। दिनै जों आरोबाव मोनसे जारिमिनारि बुब्लिखौ नायनो थांगासिनो दं। बेनि गेजेरजों बर' हारिनि गोग्गानाय आरो थाथायखौ फोथांना लाखिनायाव बिहोमा होगोन। जों जोंनि हारिमुआरि उनमोनथाइखौ जौगाहोनो नाजाबोगासिनो दं। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मुलुगनाङै महर होनो थाखाय गोदान दिल्लीनि गंसे लामाखौ बिथांनि मुङाव दोननाय जादों आरो बिथांनि सन्मानाव गंसे मुसुखा गायसननाय जादों। बे बेलायाव जों मोनसे माहारियारि आफाद महरै जोंनि बिबानखौ मावफुंबोगासिनो दं आरो गुबुन गुबुन समाव सोरखारजों हेफाजाब होबोदों। दिनैनि जारिमिनारि मोसानाय दिन्थिफुंनायनि सोमोन्दै बिथाङा बुङो दि जेबो गोरोन्थि गैयाब्लासो हारिमुखौ जाफुंसार होनाया साननाय जायो। बे खौरांगिरि मेलाव बे बोसोरनि मिरु लेङाइ गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बे बोसोरनि जिल्ला आफादगिरि कर्नेलियास दैमारियाबो नुजाथिदोंमोन। थामथि खौराङाव दङ BPFनि दैदेननाय BTCआ चिराङाव मोनबा लामा मावथांखिनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि दैदेननायाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ 16 जानुवारि खालि चिरां जिल्लानि काजलगाव काउन्सिल ओनसोलाव मोनबा गोदान लामा बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बेफोर बिथांखिफोरनि गासै खरसाया रुरेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्ड RIDF स्किमनि सिङाव 6 कौटि रां। मोनफ्रोमबो लामाया 1 किल'मिटारनिबो बांसिन गोलाव जागोन। मोनब्रै लामाफोर बरतल'आ पद्मापुर, दांथल, आमगुरि आरो निलिबारिखौ मोनफ्रोमबो 1 कौटि रांनि खरसाजों लुफुंनाय जागोन, जेराव धालिगाव गोजोनपुरी लामाखौ जौगाखांनायनि थाखाय 2 कौटि रां होनाय जागोन। BTCनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथाङा बुङो दि बे मावथांखिया BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव गामियारि फोनांजाब गोहोखौ फोसाबनो आरो बिसायख'थिनि खोथा होनायखौ सुफुंनो थाखाय काउन्सिलनि रादायखौ दिन्थियो। बिथाङा बुंबावो दि गोबाव समनिफ्रायनो थालांनाय गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनाय जाबाय आरो ओनसोलाव लामा बानायनाया जागायजेनबाय। मावख'गिरि दोलोनि मावथि आरो जायगानि सुबुंफोरा बे अन्थाइ खाम्फा गायसननायाव बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ भारतनि कस्ट गार्डआ लैथोआरि सिमानि साखाथियाव पाकिस्ताननि ना हमग्रा नावखौ हमदों। 15 जानुवारि खालि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला आरब लैथोआव इन्टारनेशनेल मेरिटाइम सिमा लाइननि साखाथियाव भारतनि दै सिङाव मोननायनि उनाव इन्डियान कस्ट गार्ड ICGआ पाकिस्ताननि गंसे ना हमग्रा नावखौ सा 9 क्रू मेम्बारजों लोगोसे जब्द खालामदों। अल मदीना मुंनि बे जाहाजखौ 14 जानुवारि खालि सरासनस्रा पेट्रलिं होनाय समाव नुनो मोननाय जादोंमोन। जेब्ला ICGआ चेलेन्ज खालामदोंमोन अब्ला बियो पाकिस्तान फारसे खारनो नाजादों, नाथाय बेखौ हमथानानै भारतनि दैयाव गाखोहोयो। मावख'आरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे नावखौ गुवारै नायबिजिरनो थाखाय गुजरातनि परबन्दरसिम लांनाय जादों आरो मावख'गिरिया सालायग्रा हान्जाखौ सोंथि खालामगोन। बे अपारेशना भारतनि लैथोआरि सिमाफोरखौ नोजोर होनो आरो रैखाथि होनो थाखाय कस्ट गार्डनि सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ आसामआ गिदिर बागुरुम्बा मोसानाय हाबाफारिजों जारिमिन सोरजिदों। गुवाहाटीआव बृहस्पतिबाराव मोनसे जारिमिनारि हारिमुआरि बुब्लिखौ नुनो मोनो मानोना आसामआ सर'साजाय स्टेडियामाव बागुरुम्बा दोहौ हाबाफारिखौ खुंदों। हादोरसानि गासै 10,000निबो बांसिन बर' महरगिरिफोरा जयै दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनानै मोनसे सोमोनांथाव नुथाय दिन्थिफुंगोन। बे हाबाफारिखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव खुंनाय जागोन। मोसाग्राफोरा खाम, सिफुं आरो सेरजा बायदि दोरोङारि दामजुफोरनि देंखोजों समायना रमायना बर' हारिनि धोनि उनमोनथाइखौ दिन्थियो। बे हाबाफारिया आसामनि बर' हारिमुआरि गोग्गानाय आरो खौसेथिखौ दिन्थियो आरो नायगिरिफोरखौ गोथौवै गोहोम खोख्लैयो। द'थि खौराङाव दङ आर्मिया गुवाहाटीनि ब्रह्मपुत्रआव गोदोना थानाय आइजोखौ रैखा खालामो। बुधबार मोनाबिलियाव गुवाहाटीनि सरायघाट दालांनि साखाथियाव ब्रह्मपुत्र दैमायाव गोग्लैनाय सासे आइजोखौ आर्मिनि जवानफोरा रैखा खालामो। 236 इनलेन्ड वाटार ट्रान्सपर्ट अपारेशनेल इउनिटनि रौनियाफोरा सदिलापुर घाटनि खाथियाव डिउटियाव दंमोन जेब्ला बिथांमोनहा बिथांनि मददनि थाखाय गाबनायखौ खोनादोंमोन। बिसोर गोख्रैनो सेफटि नाव थिसननानै आइजोसिम सौहैयो आरो बिखौ रैखाथियै दैमानिफ्राय बोखांनो हायो। बिथांखौ रैखाथि नावआव गिबि फाहामथाय होनाय जादोंमोन।
उनाव गुवाहाटीनि उलुबारिनि थागिबि होननानै सिनायथि मोननाय आइजोनि हालोदा दिदोम जानायनि उनाव जायगानि पुलिसनो गथायना होयो। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटीयाव लख्राया 3 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ गाग्लोबदों। शुक्रबारनि सानजौफु समाव गुवाहाटीनि मालिगाव ओनसोलनि गटानगर ओनसोलाव गेलेबाय थानाय समाव सासे 3 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ लख्राया गाग्लोबो। हाग्रानि जुनारा बिखौ मोखां आरो उदैयाव सौदोंमोन, जायनि जाहोनाव बियो गोब्राबै जोखोम जादों। बिथांनि गाबनायखौ खोनानानै खाथि खालानि थागिरिफोरा जाथायथिलियाव खारलाङो आरो लख्राखौ होसोयो। हिन्जावसाखौ जायगानि देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो दासान्दि फाहामथाय लागासिनो दं। बे जाथाया ओनसोलनि सुबुंफोरखौ गिखांनाय होदों। दासिम हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा बेफोरबादि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय राहा लायाखै। 8थि खौराङाव दङ निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव आयेन बेरेखा जौनि मोनसे केबखौ हमदों। आसामनि निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव पुलिसआ अरुणाचल प्रदेशनिफ्राय बिहारसिम लांनाय आयेन बेरेखा जौनि मोनसे केबखौ हमनो हायो, जेराव जौ लोंनायखौ होबथानाय जादों। रेलवे प्रटेक्शन फर्स (RPF) आरो रङिया क्राइम प्रिभेन्सन स्क्वाडआ 15 जानुवारियाव सिग्रोमनानै 72 बथलफोर सिखावै खालामनाय जौखौ बोखांनो हायो। बे अपारेशननि समाव सानै सेंग्रा चन्दन कुमार आरो सुमन्त कुमारखौ हमनानै लायो। गिबि रिपर्टआव मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोरनि गेजेराव सासेया आर्मियाव दंमोन, नाथाय पुलिसआ रोखा खालामो दि बियो ITBPनि मावथि नङा। जब्द खालामनाय जौ आरो हौवाफोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय आबखारि बिफाननो गथायना होयो। बिबानगिरिफोरा दा नायबिजिरगासिनो दं दि बे सिखाव फालांगि नेटवार्कआव गोबां सुबुंफोरा लोब्बा दं नामा। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।